गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। भिडिअ लाबोया गोबावसैमोन, देहायाबो एसेबां मानि मोजां नङा, बिनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरोना लोगोफोर। अब्लाबो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे सल'नि गेजेरजों नोंथांमोननो माखासे बाथ्राखौ फोरमायनो हरनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना बे सल'खौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै। मोनसे समाव सना आरो लहाजों खोथा रायलायदोंमोन आरोना लोगोफोर। अब्ला सनाया लहाखौ बुङो, जेब्ला नोंखौ बानायो अब्ला बे समाव नोंखौ अराव सावनानै देयो, थिग बिदिनो आंखौबो अराव सावनानै देयो। नाथाय नों जेब्ला लहाखौ बुंबाय आरोना सनाया, जेब्ला नोंखौहाय अराव सावनानै देयो अब्ला नोङो जोबोर हब्रा हब्रा गाबो, नाथाय आङो गाबा। अब्ला लहाया सनानो फिननाय होयोदि, जेब्ला नोंखौ बानायो अब्ला नोंखौ गुबुनजों बानायनाय जायो, नाथाय आंखौदि लहाजोंनो लहा बानायो, अब्ला गावनियानो गावखौ दुखु होयोब्ला बेसेबां दुखु नाङो आरोना लोगोफोर। सल'नि गेजेरजों बेखौनो फोरमायदोंदि सनाखौ बानायनाय समाव जेनाखि लहाजोंसो देनाय जायो, आरो लहाखौ बानायनाय समाव लहाजोंनो देनाय जायो आरोना लोगोफोर। अब्ला गावनि मानसिया गावखौनो दुखु होयोब्ला, गावखौनो बुग्लियोब्ला, अब्ला गावनि आंगोनि दुखु होनायजों गुबुननि दुखु होनायजों बहा मिलायनो ना लोगोफोर। अब्ला भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, गोजोनथोंसै।